माबानायजों मानायजों गिजोबबाय बिदि खालामलायनाङा भगबान गथ'आ मोदोमावबो दां दिनै बिदायाबो नोंसिनाव ओंखाम जानानै थांफ्लांबायोमोनबा बे गथ'खौ जों मोनलामोन खामथाबजोबसिगौमोन फिसालाय नोंसिनावसो दंहैयोमोन आखायाव मानि खामजोबबाय नै सेस अरा खामजोबबाय खर'आ नै खामस्रेमजोबबाय सेस खाम ओमफ्राय गारि बिहराखै गारि बिहरबाय फिसा गोसोखौ दुरबल लाना दाला पेट्रल लुनानैसो माबादों इयो पेट्रल बोरैबा जाफ्लांनायमोनबा अरजायामोन थोर मोदोम मावफैजोबखादों आंहा गोजांनो हाला आंहा अबाव गोजांनो रोङासै आङो गिरु बारु गरमसो खानायखौनो खाथबलांनो 2005नि बेखौनो नागिरगासिनो दा हानि माबायाव 2005निमोन नै राङि जरानि जागोन दाख्लै नायनाय मोजां डकुमेन्टस दंमोन ना सार्टिफिकेटफोर दं स्कुल कारेन्ट सार्टिफिकेटआसो गैला कारेन्ट बिल मानि माबा फिनजायो पासमोन दा बे बानायफिनजायो बेखौ नायना बानायनि जेबो खालामथ'नाङा थाथों बेबो पासबुकआ खामिखायसो गिबि माबानदां आब'नि रेशन कार्डफोर माबाफोरबो जेबो गैयामोन रेशन कार्ड खामबायदां रेशन कार्ड दंजोबो ओमफ्राय माबायालाय नै ओरैनो गानदा गुदा सारनायसोमोन बे डकुमेन्टसा खालामजोबनांगौ बासि नागिरनानै मोनबाय अबेबा आबैमोननि खामफ्रामबाबो एनआरसि खालामजोबबायदां ने एनआरसिफ्राबा अबाव दोनदोंमोन एनआरसिया नै रेशन कार्डआ बे माबामोन नै रेशन कार्ड बियो नैबे नेग्रानि जब कार्ड खालामजोबबाय ओमफ्राय नैबे मामोन पेन कार्ड आरसि एटिएम कार्ड बै जाथ'गोन बैबो जायो खथम जालायबाय नै नायना बानायफिनजायो आरसिबि जायो बेबो जायो माबानिसो पासबुकआबो बेबो माबानि बे माबासिना हाखासिना गाबोनफोरजों फोरानजाबाय बे माबा आधार कार्डनि माबाबावबाय जायो बैखौ बानायफिननो हायो जाबाय जिरक्स पेन कार्ड जिरक्स नै फैसायाबो नै थाइबा नै थाखा जाबावसो बे फैसाया र' माबा माबि नागिरबाव बुस्थुखौ जमायैनो दोनथ'दोलै बारा बेखौ नांगौ बासिनानै जमायैनो दोन बाथुम नांला दोनथ'दो ओरैनो जाबनानै दोनदो बेखौ जेबो लाखायानो गाबोन सानाव नायबावदो दा सिनाय हाया मानो हाया खामथंबाबो जाजोबो नैबे माबा बै थाबानो जाबाय गिदिर थाबानो जायो बै जिबिनि सार्टिफिकेटसो गोदो नुखौबो नांगौ एटिएम कार्ड नैबे माबाया एसेबा सोरनिमोन मोजाङै दं बेखौ आधार कार्ड एसे मोजां बुस्थुआ खामाखै आरो बा थाबायना बियो खामथ्रम सिङाव थानायखायसो थानाय आरो दै सारनायजों माबाबाय नङाबाथ' रोखो गैलामोन 50 थाखा फैसाबो दंलै मदिनि माबाया बै खादा
मदिनि बैबा ओमफ्राय मदिनि दै सोमबाय मोजां मावदों जिर'स खालामनो सार्टिफिकेटआ नै खामबाय बेबो एडमिट कार्ड सार्टिफिकेट थाबानो जायो दैना दंखायो बादिना एडमिट कार्ड थ' थाबावगोन दा मोजां बोलाबावबाय एनआरसि मोनखामजोब्बाय नै एनआरसिया दोननायखौ दोन नांगौ एनआरसि मोनदायो र' फानफमसै फिनलायला ए सिदा गुदुंखा फिननांनाय नङादां जोमसैल' माबानाय नङा गोजांजोब्बाय मानसिया कम्बल लाखादों दा कम्बल नांगौ न'नि बायदि जायो उन्दुनो गोजांनायालाय बांद्राय माबानाय नङादां सिङाव बनांनाय नङादां नै बेखौ सिङाव सिङाव बनांगौमोनहाय बिमानै होमबाबो बाहाल मोनदों नैबेखौ जि फिनानै लादो गोजाङोथ' नै होनाय बायदि जानाङो जाया गाखोलांदों दहायनो बसासे बहरग्रोनांगौमोन आथिङाव जिरायदो आया बे आथिंनि आदै सानैल'खा मानो बुला जाला थांनो फैसायासो आंनावबो गैथ'बाया ओमफ्राय लायाखै बाजिनाव गैथ'वा फैसा सना माया लाबोथ'लाय बेसेबां गैया आंनावबो आं रायलायबोगोन होमबाबो थाइसेसो थायाबा सोरलायबोगोन दा दे माबा मोनसे जागोन नांलायलागोमोनलै थांदोल' जानो इयाव आमथिखौ लांगोनसै नामा आमथेखायाव देखायगोन होननानै मालाय गावसोरनो मा बांद्राय एफाग्राम गोब्राबबो नंखाया नंनायालाय आमथेखायाव ओमफ्राय गावसोर हाया बायदि मोनदोंबा माबा थिनहरखायो बे अर खामनायनि मुलि सानैसो हौवाफोर नों माख्लाव थांसिगोन दा बाइकजों थांगोनदां दा थांग्रोनोसै दे जों थांग्रोनोसैल' दे मबाइला बन्द मबाइल लांला नोंना मबाइला सार्ज गैया मबाइल लायाखै बाजैयाबो लायाखै गैया आंहा ओमफ्राय नै बे माबानि बिकासनिबा दंना गैयाथाय नाम्बार खायना गैया नोंनालाय ड्राइभारनि खादो नाम्बारफ्रा संनानैखौ लांजागौ न'आ खामजोब्बाय मोनजोबो कम्बल बिसिना माबा माबि सावनायमोन बिसिनायावनो मानसियानो मोनो थाब थालाम मोनाबा खामथाबजोबगौमोन माथो मानसियानो जानांगौ माबा नङा मोजां मोनब्रा आसरित दामानो बायजो दङ गैला इसोर नै सेस माजों कारेन्ट दंबा कारेन्टजों सर्ट जाबाय होनना बुंनांगौमोन मा मा दंमोन मोजां मोजां बुस्थु फैसाफोर कारेन्ट जोबखा बन्द'खा फैसाफोर दं ना मा मोनथाय कारेन्ट दंबा कारेन्टजों सर्ट जादों होनना बुंबाय कारेन्टबो गैयाबा उन्दैयाबो दे ओरै नैबाव
नैबे खाराया नैबाव ओइयाव दंबाथाय दैया मानो बिदि बानायलांनांगौसै मा जाखो लेखाया इना खामजोबाखै सेस खामजोब्बाय नै लेखाफ्रा सेस मोजां मोजां डकुमेन्टस आयै बिसनो खामजोब्बाय नै लेखा मोजां मोजांफ्रा गासिबो सेस जाजोब्बाय आयै फिसा नों गुदुंखौ दांनो नाङामोन ना बाथोनखौ माथो दांग्रोनाय नोंलाय बेबो बिसिनायाव अरनिफ्रायसो गारहरदों आयै फिसा नै नै खामजोब्बायबा नै बेबो अरनिफ्राय बैयाव अरजोबबाय बिसिनायानो नै खामजोब्बाय नै सेस आरोबा बेयाव बारा फैयाखै सेस माबानो रामि आं मोनजाबायदि मोनदोंमोन माथो दाबखाव हरनानै गारामायानो मोसौजों फुंना बेसेबांबा बेयाव थालांबाय आं नैलाय बेखौ स्र' जानाय जेबो दाखासै बेस्थ'सोनो सोरजोंबा रायलायदों खामखोजोब्बाय गासिबो सोर मेगन गोसा सावखो कारेन्टआ दा बोरैबा फैबा कारेन्टखौ बोख्लायो सेस खामजोब्बाय कारेन्टखौ बन्द' खालामाखैदां रावबो दा फैबाय बायबा बायसान दा कारेन्ट फैबाय बायबा बन्द' खालामगोन ना बन्द' खालामाखै कारेन्टखौ सानिखौ खोन्था हरजोबलाय बेमोन माबा फन हरजोबलाय खामजोब्बाय दरानो गैला नै दै सारदैयाव बिदिनो थाथोंसै दैल' सारदो मोदोम मावजोब्बाय आङो थोर थोर दावराव जाबायना कारेन्ट खामजोब्बाय नै बेखौ बोथारदो दे बेगरफोरखौ हांग्रोलाय देलाय हांग्रोलाय सारदो ओरै हाबबानो न'आनो हाबजाला उखुन्दै खामजोबनाय बबेबा नांथाबना दं ना मा जाखो दङब्रा बाजै सेस बे सिङाव खाथिमानि ना जा हाव बे माबा खामनायानो जोबाखै हनै मोथो मोथो दंदां खुगासिनो माथो दे बन्द'ल' उखुन्दै खुजोब्बाय न'आनो सेस खामजोब्बाय बिसिनाया खामथाबजोब्बाय जाला बियो ओरैनो बांसिनथार माथो आयु बे खामजोब्बाय रुम मोनसेया जाखाला बुंजागोन बे जैनो बैखौ एसे बोख्लायनांसिगोन फिसा एसे दोहो दो खामदों बेनो